बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिथोन बायदियै जेरैबायदि गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा मोजां खामानि मावनायनि हाबाफारि हिसाबै जि खामानिखौ मावबोदों बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै नोंथांमोन बेयाव नुनो मोनदों जे बिभिन्न जे क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो जोंनि बिटिआर सरकारा माखासे गेलेग्रा आइटेम एबा किट्सफोर होदों तो बेनि गेजेरावहाय फुटबलजों लोगोसे जार्सि आरो नेटबो होनाय जादों दा होयै होयै दिनै जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल दिल्लीनि डिस्ट्रिक्ट गोलैयो बियो बिनि सिङावनो थानाय सराइबिल ब्लकनि आन्डाराव बे बरबादा ओनसोलाव बरबादानि खाथि खाला थानाय एबा जोंनि बे सराइबिल बियाबनि सिङाव थानाय जेसेबां रेजिस्टार्ड आरो नन रेजिस्टार्ड क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो दिनै फुटबल जार्सि आरो नेट राननाय हाबाफारि लानाय जादों आरो माखासे जायफोर क्लाबा रेजिस्टार्ड नङा बिथांमोना माखासे मोनथ'नो हायाखै माखासे मोनबाय दा बिथांमोनाबो इयुन समाव होनो थाखाय जों नाजानो नागिरदों जोंनि थांखिया जाबाय मा जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जेरैबायदि गुबुन गुबुन बिथिंनि गेलेनायफ्राव गेलेनानै बिथांमोना जेरैबायदि रोंगौथि गोनां जानो हायो थिग बेबायदिनो फुटबलावबो जाहाथे मोजांथारै रोंगौथि गोनां जानो हाथों बेखौ मिजिंथिनानै नोजोर बोनानै जाय क्लाबफ्रा दिनै फुटबल गेलेनाय बिथिङै बांसिनै आग-भाग लायो बिथांमोना बे फुटबलखौ राननाय जादों आरो जों मिन्थिगौ जोंनि क'क्राझारावनो जोङो थुलुंगानाय हिसाबै बिटिआरनि चिफ प्रमद बर' दैदेननाय एबा बिथांनि साननायजों एबा सान्थौजों दिनै दुरान्ड काप जोङो खननैबाव गेलेहोबाय आरो जोङो बिनि सिगांबो बेवहाय आइएसपिएल गेलेदों आरो गोबां खेलाखौबो फाथिनाय जाबाय बिनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि इयुथ्सफ्रा जाहाथे गेलेनाय बिथिं आवगायबोथों आरो दिनै नोंथांमोना निस्सय नुदों जे गोबां माखासे जोंनि इयुथ्सफ्रा दिनै ड्राग्स जानायजों लोगोसे फेग्रा मुवा लानायजों लोगोसे गाव गावनि जे मुल्यबान जिबन बेखौ आद्रि खालायगासिनो दङ बिथांमोना ओरैनो थानायखाय बेबायदि हाबाफोरखौ मावो आरो गोसोखाङो दा बेनिखायनो जुदि फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन खेलायावहाय जुदि बिथांमोना एंगेज जायोबा बेफोरबायदि गाज्रि हाबाफारिखौ बिथांमोना लानाय नङा जों मिजिंथिदों बे बेलायाव बिसेसकरि जोंनि ओनसोलनि जाय गार्जेनफोर दङ जायहा रोंगौनाय रागोनाय लार्नेड पार्सनफोर दङ बिथांमोनहा निस्सय दिथा होगोन आरो बिथांमोनाबो इनकारेज होगोन जाहाथे इयुथ्सफ्रा ओरैनो थायाजासे फरायनायजों लोगोसे खेला दुलायाव जाहाथे मोजाङै बाहागो लायो बेफोरखौ नोजोर बोनानैनो बिटिआर सरकारा बे आइटेम राननायफोरखौ गेलेनायनि आइटेम राननायफोर हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन जौगानाय हाबाफारिफोरखौबो गासैबो लाबोजोबफानाय जादों बेनिखायनो जोङो दिनै जाय क्लाबफ्रा आजावफैबाय बिथांमोनखौ जोङो थेंक्स होनायजों लोगोसे मिजिंथिदों बिथांमोनहा मोजाङैनो गेलेगोन आरो साफा साफा मोजां गेलेगिरि जागोन जिबनाव गाव जाहाथे उन्नति जानो हायो जोङो बेनि आसल उद्देশ্যआनो जादों जों बे जायफोर गथ'फोर गामियाव दं बा बिदिनो गामियावथ' प्रत्येक गामियावनो क्लाब दङ बेफोर क्लाबफोरखौ सहाय खालामनानै अन्तत माने ड्रेस बा फुटबल बेफोरखौ होनानै मोनसे खेलानि परिबेस सृष्टि खालामनो नागिरदों जाहाथे गथ'फ्रा दस्रा गाज्रि खामानियाव एंगेज जाया बिदिनो ड्राग्स जानाय मा जानाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायो खारन स्पर्ट्सआव एक्टिभलि नांबाय थायोबा बेफोर खोथाखौ बावजोबो आरो फरासुनायावबो मोजां आरो एटलिस्ट डिसिप्लिन होननाय जिनिसखौ बुजियो गंबेसे क्लाबनो होदों सार बेवहाय जोङो टटेल दिनै 55 मोनबेसे क्लाबफोरनो जोङो बेखौ फेस वाइस होगोन माने दा माने प्रत्येक बिसिडिसि माबायावनो मोनबा क्लाब खरि जों रानदों ओमफ्राय नेक्स्ट टाइमावबो बे एखे मोनबा क्लाब जुदि दङबा आरोखि गासैबो समस्थियाव दा जोङो गुमाव रानबाय ओमफ्राय जमदुआव रानबाय कसुगाव रानबाय नै दिनै सराइबिल आं लाइमोनफोरखौ होनदों जायफ्रा फरायनायाव इन्टारेस्टेड बिसोर फराय जायफ्रा गेलेनायाव इन्टारेस्टेड बिसोर मोजां गेले गावखौनो थगायनो दासान फरायनायावबो गैया खेलायावबो गैया बिदि नङा सब माने खेला मोनसे साधना
फरायनायाबो साधना हो नों मोजां फरायबासो मोजां पास जागोन आरो नों मोजां प्रेक्टिस खालामबासो मोजां गेलेनो हागोन मोजां गेलेनो हाबासो नों मानसिफोरनि मेगनाव गोलैगोन आरो नों माने बिदिनो स्टेटनिफ्राय नेसनेलनिफ्राय माबा इन्टारनेसनेल बेबायदि गेलेनो हागोन नङाबा गावखौनो थगायनो फरायनायावबो जाला खेलायावबो जाला बेबायदि जाख्लायो नोंथां लाइफआ नस्थ' जायो